खुलुमबाय आंनि YouTube चेनेलाव बयखौबो बरायबाय आसा खालाम बयबो मोजाङैनो दं होननानै आंबो मोजाङैनो दङ ओमफ्राय जोंनि बेबि सानैयाबो मोजाङैनो दङ ओमफ्राय दिनै जोंहा न'आवहाय प्रग्राम दङ आरोना दै सारनायनि प्रग्राम गोबाव जाथारबायमोन खालामनो होननानैनो खालामनाय जायाखै आरोना चान्सखौनो मोनाखै आरो जोंहाबो ओरै थांलाय बिराद जाबाय थादोंमोन नालाय ओंखायनो दिनैनो एसे फिसायैनो खालामनानै दोनसै होननानै खालामबाय ओमफ्राय नै दायो जोङो बोराय बुरै सानैजों बाजार थांनो नागिरदों मा लायनाय जायो देखायलांबाय थानोसै ओमफ्राय नै बायरायावहाय हांसो माबागासिनो दं आरोना रुजुआ थ' देखायलांबाय थानोसै नोंथांमोना नायलांबाय थादो जोंहा हांसो गोदानो नागिरदों रुजुआ माथाम हांसो दै सारनायनि बोरै मोखांखौ देखाय एसे जानायावनो जानाय जोंना जानायावनो जानाय जोला नामा जो मासेल'सो मोनबाय जोलाखौ हांसो फिसासो गासिन जासिगोन आंथ' थालानो गैला खैथा दङ गैया 10थासो दंबावदां 10ता दै गुदुं 15था दं नालाय ओइ मुननि खाथियाव फैनाङा दे नोङो ओरैजाय मोनगोन बे आंसो दा खानासो दोननांगोन बिसोरखौ दा दानो खाखानांसिगोन र' गोदानायाव डिस्टार्ब जाथारगोन नामा नै लावथिया नै खाथामगोन आं सोरगिदिं स्रा बानायगोन आंथ' थेख्लायनासो दंखायो होहाय होथार बिगुमा गैयियावनो गोदानसैनो माथाम दे गोदाबाय थादो दे स्कुटिजों थांगासिनो जोङो ओमफ्राय माबा बान्दा कबि दायो नै अमा लानोसै जोङो बयनिबो फेभरेट आंनि फेभरेट अमा गैयाबानो जेबो पार्टियानो जाया नालाय ओंखायनो अमाखौ नांथारगौ आरोना ओमफ्राय आङो भइस अभार होनो गोनां जाबाय मानो होनबा बेहाय मेथाइ दामगासिनो दङमोन आरोना ओंखायनो अमाखौ एसे रानफुंला खालामदों आरोना मोदोमनो थाखाय अके सबायजों अमा गोरान होननांसिगोन नामा अमा हान्थुजों गोथाव जायो अमा हान्थु जादोंना फेनलानाया फिसाजोबा होनदों आंनि फिसाजो आंनि नङा आरो जेनेबा जोंनि होननांगौ ना आंनिसो ना उन्दुलांबाय दे फोथाखौ खानसै होमबा ओरैजाय अमा संगासिनो आलु होबाय ओरैजाय लाब्रानि थाखाय हागासिनो एरनानै होदो दे देखायनि एसे मानसिखौ लानाङा दे मानसिखौ लानाङा जोंना पारमानेन्टखा नै संग्राफोरा गैयाबानो जाया बिसोर गैयाबानो जाया नै आलु हांसो दै होबाय ओरैजाय सबायजों संगोन अमाखौ अमा गोरान ओरैजाय खिर बानायखांबाय ओमफ्राय ओरैजाय साहा बानायगासिनो बांद्राय इनग्रेडियेन्टस गैया दिनै खिरा माबाल'सै बादामल'सै किसमिसबो गैया जेबो गैया लाबोनोनो बावदों दोनबाय मोनबाय नालाय लाफा जानोसै खोमसि लाइटबो होआखै आङो कारेन्टआनो गैयाबा मा जादोंथाय बालिगावनि कारेन्टआ
Gila. Mak gendang ke haya soma nunga. Siang tinggal. Menjebay, oमफ्राय बेहाय ओंखाम संगासिनो बेहाय जासिगोन जाय जिरायगासिनो बयबो जेन्स पार्टिया ओरैजाय जिरायगासिनो आरोना गार्डेनावहाय Tanisha party sudah. औ तानिशा पार्टी Tanisha party sudah. तानिशा पार्टी Aman lah bayi. गोजाननिफ्राय होग्रोबाय बिसोरनो जादो दे बांद्राय आइटेम गैया नै जादो बावबोआथ' जायानो माबा हांसो दे मारै जादों मोजां जादों दे थेंक इउ आङो अनलि पायखौल' बानायदों खिरखौल' Garis selain ini. Kulum naंगौ deh kulum berlanangौ. Bibuफोरनि बोर लानांगौ नो. दे बिगुमैखौबो थाब साख्रि मोनथारथोंसै बे बोसोराव. देग्लायनो जाथोंसै दे. दा उन्दुनाय नंला बियो पाइलटआ सैमा जासिगासिनो बाबाया बाबुनो सैमा जासिगासिनो बाबुनो जासिखुमादों बेनो सैमा ओमफ्राय जाया बिसोरो सैमा Square. Đã thằng đứa bên lại. जोंना आइ पापा मोना थांबाय गोजान नालाय ओंखायनो थाब हगारहरबाय आरो खुवाबो खुयो नालाय मोनाबिलियावहाय गारि सालायनोबो उसुबिदा नालाय ओंखायनो थाब जाहोनानै हगारहरबाय आरोना ओमफ्राय दा नैयो गासैबो जागासिनो दङ हौवा पार्टिनो फार्स्ट होग्रोबाय आरोना माबायदि मोन्दोंथाय आंबो मिथिला आरोना गावसोरनो संनाय गावसोरनो जानाय आरो आंथ' संनायबो जायासै आं खिरखौल'सो संबाय आरोना आइ होप मोजां मोन्दों जानांगौ आङोथ' बिसोरनि संनायखौ मोजां मोनखायो जोंनाव आइमोनानो पार्मानेन्टखा आरोना संनाया जायखिजाया पार्टि जाबानो आइमोना फैखायो आरोना संनो जों सानैजोंल' हायाना आरो बेबिफोरनि थाखाय हाया जोङो संनो नाहर आबौ ओंखाम जादों ओंखाम गोथाव गोथाव लानो रोङालां ओंखाम जादों ओंखाम अमा बेदर सबाय हांसो बेदर आलु बानलु संख्रि नाङा बानलु बुब्रा बानलु बेसेबां जायो मानसिया आं नांला नाङालै मानो गुदि जानांगौ नुवाखै जा इसेबाबो देन्जारमोनलै बिबाजैफ्रा बिबोनांगौ नोंफ्रासो मावना होनांगोन ना खामानिफोरखौ देनां नोंसोरबो अननो रोंनायखौ लाबोनो रोंनांगोन मोनजाया मालाय देनां नायबाय थागोन
दे जालायदो बयबो राजा बैखौ हानना लाबोदो नोङो मानो नांगौ इसोर नाङाथ' मा मा होनो जादो बयबो होगोन जाहोनांगोन दे जादो आबै जा जावजा नालाय सानैनिबो जा sarnai होननानैसो जादो दे जादो दे udah kolera जायोबा जेबो होनो हाया माने आं बिदि होनांगौ जादों नाङा जोंसो होनांगौ ना बाबानो होनायसो जेबो होलाङा मायानो नाङा जोंलाय मानो नांगौ मानो होनांगौ आबै गोदान मोननायनि औ बोरसो नांगौ नाम हाबनायनि नाम हाबबायना आबैयाबो गामिनि सदस्य जाबाय जोंहा जों जेबो दानखौनो होनो हायाखै आरो जों बोरबानो जाबाय आरो बोरानो बोरा देरसिन अराय समथ' थाबाय थागोन आरो बोरखायसो उनानो देरसिनथ' आरो बोर दंखायसो बोरा नंगौ नांगौ अराय सम मोजाङै मोजां जोंनि गामिनि मोजां मानसि जानानै नों मोजां जोंफोरनिबो अराय सम मालाबा बिपद आफोदाव अरायबो नों मोजां जोंनि खामानि मावनो हादों आं जेबो होनो हायाखै दे नाङा दे जेबो नाङा मानो नांगौ बोरानो देरसिन जाबाय दे बोरसो नांगौ बोर दे हराव गाबनो मोना हामा जोंनिखौ नायदोंना जेनेबा दा न'निखौ लास्टआव दे दे देनां हिनजाव लागा गामिजोंहाय आयै भगबान आयै इसोर भगबान दिनैनो जा फिसौफोरनि दे बाजै दे नोंहा खस्थ' खालामफैदो हस्टेल थांखालि नोंसो बाजै गाबनो ओंखारलायो आं माइनावजों नोंनिसो नांगाबदो दे गाबलाबायथारबाय आयै लिंहरदोंहाय ताजियासो गैया ताजिया मानो ताजिया लिंहरलाय माबाया होनबाय राजानै माबाया होनबाय आबै भगबान राजा आनै बाजै नोंबो थुवा आइ आंहालाय जा बिराद न'खराव बेबायदि भगबान दे राजानो इसर भगबान इसर जि गाबनो ओंखारबाय आयै माइनाव माहैयो आं नोंबो खुलुमदो दे इसर दे इसर मानो बिदि अन्थाव दांनाय जादों ना नोंथ' आंनि बिहामजोसोना आंनि फिसा हिनजावसोना मानो बिदि खालामनांगौ दे जेबो नङा जानलासो बाबाखौ लिंहरलाय ना मानो फिसाया बिमानो होनायखौलाय आरो माथो होनबावनो बाजैया फन हरबाय आंनो खनब्रै खनबा मिस कल नुबाय आं सार्जिं होनबाय मानो बबाव थांनाय नोंलाय फन फैथ' दसे दे दसेनो जायो फैथ' फैथ' बाय गाहा बाबाया बायखौनो होनला गारा थांबाय दसे बिदिनो फैदो दसे बै ओंखाम जाखानालाय माला ओइ बिहामजो लेखा रोंनानैबाबो जाहानि रोजा आरो बिहामजो नोंसोरजों गामिनि मोजां माबा मोनसे जोङो सानस्लाबनायखौ मालाबा समाव बिबार एरि लानांगोन आइ सना लोखि मावनांथारगोन बिहामजो लोखि दा जोंबो समाया सबाया ना बैसोफ्रा
नोंगौ नंनायालाय नोंगौ नंनाया होमबाबो जोंना बांद्राय गोरोंबो गैया नालाय जों बारा मिथिया नालाय ओमफ्राय अबेबा अबेबाफ्रा बारा जादों नामा मादों नामा आं दिनथिदे होमबा आखाइ लादो माजा अदे दे दुइ फैनोसै नो अमा राजायाव नांना दं दे थांलायदो होमबालाय दे होमबालाय थांदो दे नोंहा खुलुमहरदो एसे राजा खुलुमहरदो नोंहा एसे दे औ ओरैसो दङ आङो दे ओंखाम जायाखैनो जानोसै आं दांथारगोन आं जोंबाव आरि खालामनोसै गोजोनाबा दानो गोजोनाबा मोनाथ' आरो गोजोननाय मोना माने गोदोनिफ्रायनो बिदि फोरोंबोबाय नालाय दामानि जोंबोथ' बावाखै बेखौ मानो बिदि खालामबायनांगौ आया गोनांसिन फरायबा थाबायनो रोङा जाबा बेखौ नायगोन जों थाबायनो हाया फैनो हाया आं बे रायलायनायखौबो खोनादों दे बे मोनसेखौ खिन्थाफिनदो बाबा बै मोनसेखौ खिन्थाफिनदो माने आथिं हमनायनि खोथाखौ आथिंनिया जेनेबा जोङो सोरबा सासेखौ आथिं दाङालासिनो खुलुमोब्लाबो जोङो हाखौ दाङोब्लानो इसोरनि आथिंखौ दांनाय लोगो लोगो नोंखौ आं नायना खुलुमोब्ला माने बेखौ दांनाय लोगो लोगो बे ओम होननाय लोगो लोगो माने इसोरखौ खुलुमनाय आरो जों जेरै जों खुलुमलायोबा ओम होनना बुङो होमबा दा जोंनि गोजोननाय मोनो आथिंनो मोनथारनांगौ आरो माबाया मा नामलाय लोगोजों लोगो फैबाय गुदुंख्लां जाबाय दे होमबालाय थांदो बयबो दे मोजां मोनबाय फैनायखाय दे बेनोथ' सा होनदां माथो होननानै बेनोथ' बिहामजो दे होमबालाय दे मोजांसो मोनदों